একচুৱেলি মই দেখা নাই, ইয়াৰ কাৰণে কোৱাত অলপ অসুবিধা হ'ব। সি কিবা কৈছিলে, মই ব্যস্তত আছিলোঁ যোৱাকালি। মই এনেই আজি মোবাইলত অলপ দেখিছোঁ কিবা বিতৰ্ক হৈ আছে বুলি, কিন্তু মই দেখা নাছিলে আৰু কি কি কৈছিলে মই শুনা নাছিলোঁ। হিন্দু ধৰ্ম আমি কিবা কোৱাটো বেছি মন্তব্য দিছে হিন্দু। নাই, আজিৰ দিনত ৰাজনীতি সেই ধৰণৰ হ'ল, তেখেতক এগেইনষ্টত কথা ক'ব পাৰিলে চবেই ভাল পায়। আৰু ইয়াৰ কাৰণে দেশটো ইমান যে দুৰ্বল হ'ল, নিজৰ ভোট জিকাৰ কাৰণে সিয়ে সিয়ক দোষাৰোপ কৰি থাকে, সত্য কথাটো নকয়। সেইটো আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ ৰাজনীতিৰ কাৰণে একেবাৰে বেয়া খবৰ। 2024 আহি আছে ইলেকশ্যন, এমপি ইলেকশ্যন, ইয়াৰ কাৰণে আম্বুল জাম্বুল মন্তব্য দি আছে। আমি বিপিএফ হিচাপে, যিহেতু মই বিপিএফৰ এজন সদস্য হিচাপে, আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আৰু জিকাৰ কাৰণে যিমান পাৰে সিমান চেষ্টা কৰিম। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।